Ini abiya मा खालामदो नै लेथ्रा जाजोबना दं जानिया फिसा फारामा लेथ्रा जाजोबना दं आबैया मावदोलै ओमफ्राय आरो नैजोंबो फिसा फारामा लेथ्रा जाजोबना दंलै नो दादिनि खालामा फिसासानो हेलौ हरनै हेलौ गाइस हरनाय अजे नायनि फैदो नै तो मा लेथ्रा जाना दं आरोना खि बोहैलांनो माबा गैया लामा गैया जाना दं बेनि थाखायनो लेथ्रा जादों फारामा आरो आं साफा खालामनो थानो मोनाखैना बेनि थाखाय बिराद लेथ्रा जादों दा नानिया दं बामजादो ओमफ्राय नानिखौ बिबैनो होना आं बेखिनिखौ सुना लाजोबनोसै आरोना सुबाय थाबासो माने मोनामनाय बासनायफोर गासिबो खारजोबो बेनि थाखायनो आं माने सुनोसै दिनै साफा खालामनो नागिरदों मटर पाइप दंखायो चालु खालामनानै तो सुबाय थानायखौ खिथाबाय थाला नोंथांमोननो भिडिअआ बिराद गोलाव जायो बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामनोसै आरोना गाइसफोर तो बाय टाटा बाय